दिनै गबाय जों दा बिराद गोजोननाय मोनबाय दिनैथ' जोङो जोंनि लोगोफोर जों बिसिआवनो जाबाय आरो आदा थाबावबाय साबायानो दं आरो बिसोरबो गनायनि लाइनावनो दङ गगोन मानो मोजां नोंथांमोना सोरनि सोरखौ क्रेडिट होनो सानो नोंथांमोननि गनायनि आन्दोआव सोरनि हेफाजाब मदद दं नोंथांमोना सानो दा सरकारा जाय मानसिया बख'दों जों बेखौनो सापर्ट होबाय आरो माथोखौ एबसु बिटिआर सरकार आरो एनडिपिनि बारग'थाय बिसोराबो मैखोमै हाबा मावबाय थादों बिथांमोनखौ साबायखर बावनो सानो नामा बेफोरखौ उनफ्राव बुंजासिगोन अनेक समाय दङ आंना देवलगुरि आंना लिबु बसुमतारी आं 10 बोसोर जाहैबाय सेन्ट्रेल जेलाव गोबां खस्थ' खालामदोंमोन दिनै जों बिथांमोननि नाजानायाव गबाय बेनि थाखाय बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय बेखिनिखौ बुंबाय दिनै एसे डकुमेन्टस होथ'ला जेलाव माबा जेलावबो जों 10-11 बोसोरानो बेखिनियानो दे नोंथांमोन आङो बिसमुरिनि सानैसोनाव लोगो मोनफिनगोन दाथ' गोसोआव मोजां बे बोसोरनिफ्राय जेलाव जों 10 बोसोर जिहेतु नोंथाङा दिनै उदां जाबाय बेहाय सोरनि हेफाजाब दङ जिहेतु जों मिथिदों एबसु बिटिआर सरकार आरो एनडिपिनि बारग'थायगिरि साफ्रोम बारग'थायगिरिफ्रा हाबा मावनायखौ नुनो दा जों जेबो बुंनो हाया दा जों बे माखासे सारना माब्रै मा सावरायदों माब्रै मा खालामदों दा जों जेबो मिथिया आं दिखिया लोगो आंना उपेन बसुमतारी बेसेबां मानसिफोर नोंथाङा जेल जानो गोनां जाया आं 2016 न'आव आफा दंमोन টেষ্টত আছামী আছিলে 39টা তাৰে ভিতৰত যোৱাকালি ওলাইছিলে আমাৰ টোটেল 12টা ওলাইছিলে এজন বেলেগ এটা কেছত পেণ্ডিং হোৱাৰ কাৰণে ৰৈ আছিলে আৰু আজি টোটেল 22টা ওলাইছে আৰু বাকীখিনি আমাৰ 4জন ভিতৰত আছে তেওঁলোকৰ উদিন তেওঁলোকৰ বাহিৰ হৈ যাব আৰু তেওঁলোকৰ 4জন আছে আৰু তেওঁলোকৰ কেছত ডেট 24 তাৰিখ 25 তাৰিখ আছে তেওঁলোকে হাজিৰ হ'ব লাগিব আৰু তেওঁলোকে কোৰ্টলৈ হাজিৰ হ'ব এজনৰ বেল নোপোৱাৰ পৰ্যায়ৰ এটা কেছ এজন মানুহৰ তেওঁৰ অলৰেডি 4টা কেছ আছিলে 4টা কেছে তেওঁৰ বেল জামিন হৈ গ'ল কিন্তু 2021ৰ কেছ এটা চোন এৰেষ্ট কৰিছে তেওঁৰ এইটো ইনজাষ্টিছ হৈছে যদি তেওঁ 2021ৰ কেছৰ চোন এৰেষ্ট কৰে 2 বছৰ ধৰি জেলত থাকিলে তেওঁক কিয় এৰেষ্ট নকৰিলে সেইটো তেওঁলোকৰ ইনজাষ্টিছ আমি তেওঁলোকৰ কাৰণে বেল পিটিশ্যন ফাইল কৰিছিলোঁ আৰু তেওঁলোকৰ হিয়াৰিং হ'ব 30 তাৰিখে আমি আশা কৰোঁ তেওঁৰ জামিন হ'ব ৰঞ্জন ৰিমাৰো এনেকুৱা মুক্তি आङो दिनै जों बारग' एक्स एनडिपि हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा दिनै जोङो मोनब्रै फ्लेक्सनजों जों ज' लोगो नांनानै मोनसे इउनिटि फराम एक्स एनडिपि दानानै जोङो सरकारनि माखासे सहाय मददनि गेजेरजों एनआइए केसाव थानाय 54 जोंनि एक्स एनडिपि जिहेतु बर' हारिनि थाखाय जाथिनि थाखाय आखाइ हाथेर लानानै जिहेतु जेल जानाय बे जेल जानाय सेंग्राफोरनि थाखाय जोङो नारा नाथा दुखु खस्थ' सान्दुं अखा हर सान दिनै नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो थांनाय बे मासनिनो जुलाइनिनो 3 तारिखआव 1 तारिख 2 3 तारिखनिफ्राय जोङो नलबारि तामुलपुराव मोनसे नलबारि जेलाव दंमोन बेखौ जों मोनबोनो हाबाय 10 जन जों मोनबोनो हादों बेनिफ्राय मैया 17 तारिख मैयानि तारिखआवबो नैबे क'क्राझार जेलनिफ्राय जोङो 12 जन रिलिज जानो हादों मैया बेनिफ्राय आरो दिनैहाय आरोबाव जोंहा 22 जन गनांगौ दा 22 जननि गेजेराव सानै माखासे जोंहा हम डिस्ट्रिक्टआव माखासे केस थानायलाय बिथांमोना गनो हायाखिसै दा बेनिखायनो दिनै 20 जन गबाय बे गनायावहाय जों एक्स एनडिपि हिसाबै जों जोबोद खुसि जोबोद गोजोननाय मोन्दों बेनिखायनो बे गोजोननायजों लोगोसे जोंनि सेंग्राफोरखौ उदां अख्राङाव मोनबोनायनि थाखाय जोङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त शर्मा सारखौहाय जोंनि एनआइए केसखौहाय दिल्लीनिफ्राय सिटाव लाबोनानै जेबादि मोनसे जिल्लायाव खामानि मावनो थाखाय मोनसे दायित्व हरदों बे दायित्वआव गासैबो रेसपन्सिबिलिटिया डक्टर हेमन्त शर्मा सारा बेखौ खामानि मावफुंदों बेनिखायनो जोङो बारग' एक्स एनडिपिनिफ्राय बा इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय डक्टर हेमन्त शर्मा सारखौ जों धन्यबाद होदों आरो मा होनो भारतनि हम मिनिस्टार भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सार आरो अमित शाह बिथांमोनखौबो जों इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय बा बारग' एक्स एनडिपिनिफ्राय जोंनि एनआइए केस नांनानै थानाय सेंग्राफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय जों रोजा रोजा धन्यबाद जासिहरबाय बारग' एनडिपिनिफ्राय आरो जोंनि नैबे लकेल गभर्नमेन्ट बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' सारनिसिमबो
बिथांमोननि जिहेतु उदांफ्राव फैनांगौनि थाखाय उकिलफोरनो बा पिपि होनाय आरो जोंनि माखासे थांलाय फैलाय आरो माखासे भिक्टिम्स फेमिलिनि माखासे सुबिदा उसुबिदा थाखाय गोबां थांलाय फैलायाव थाखा फैसा नांगौनि थाखाय गाव गोबां बिथांमोना सरकारि हिसाबै बिथांमोना थाखा फैसाखौ मदद होदों दा बिथांमोननि थाखा फैसा मदद होनायनि थाखाय दिनै बेखिनि साक्सेस महर मोनबाय बेनिखायनो आङो बेसिकेलि इउनाइटेड फराम एक्स एन डि बि निफ्राय प्रमद बर'निसिम आं धन्यबाद हरबाय ओरैनोथ' एबसु हिसाबै एफर्टआथ' जों एखे समानमोन 2022आव 2020 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो सागानगिरिमोन दा जों मिथिनाय हिसाबैबा बे एक्स एन डि बि नि माखासे खामानिखौ मावनो थाखाय दिपिन बर' बिथाङाबो बहुत दायथ' दङमोन जों मिथिगौ बेनिफ्राय गबिन्द बसुमतारी दायथ' दंमोन बेनिफ्राय फेरेंगा बसुमतारी दायथ' दंमोन दा थिग बेबायदिनो सिगांखिनियाव बिथांमोना मावदोंमोन जानो हागौ नाथाय जों सिगाङाव बिथांमोननि मा मावदों जों मिथिया खिन्थु जेब्लाना एक्स एन डि बि इउनाइटेड फराम जन्म जादों थांनाय 2022नि 21 अक्ट'बराव बे एक्स एन डि बि इउनाइटेड फरामा जेब्ला दाफुंना लानो हायो बे समनिफ्राय जोङो सरकारजों बिटिआर सरकारजों ज' जों खामानि मावदोंमोन बे समाव दिपिन बर' बिथांमोना जोंजोंबो खोब क्ल'सआव थाना खामानि मावदोंमोन आरो मोजां दुखु सुखु रायलायना खामानि मावदोंमोन मोजां हेल्प होदोंमोन खिन्थु गेजेराव जों एसे कमिउनिकेसन गेप जादों अब्लाबो जों बेखौ फोथायदों बिथांमोनाबो नैबे दानि जेसेबांनाखि एक्स एन डि बि नि एनआइ केसआव नांनाय थानाय दिनैनिफ्राय दाख्लैनिफ्राय जितु गबोबाय थानाय बेखिनियाव हयथ' बिथांमोनाबो डाइरेक्टलि नङाबा हयथ' इनडाइरेक्टलि बिथांमोना हयथ' मदद खालामदों आं बेखौ मिथिगौ दा बेनिखायनो आं बिथांमोनखौबो धन्यबाद होदों दा बेजों लोगोसे जोंहा आरोबाव जोंहा फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सार दङ सिबिआइ केस बे सुप्रिम कर्टआव दङ दा बेनिखायनो बे सुप्रिम कर्टनि जितु केसखौबो जेरैहाय एनआइनि केसखौ दिनैहाय जोंहा 54 लिडार आरो केडार्सफोरखौ जों बर'नो हाबाय आरो गसिगोन माखासे गनो थांगासिनो दङ दिनै बिसिनाराव दंबावो तेजपुराव दंबावो बेखौ हयथ' 22 तारिखनि गेजेराव जों मावफुंनो हाबावगोन दा बेखिनि खामानि मावनो थांनायजों लोगोसे रन्जन दैमारिजों लोगोसे 6 जन सिबिआइ केसआव नांनाय थानाय बेखौ जाहाथे रिभिउ खालामनानै जों बर'नि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ गनांगौनि थाखाय जों नों आं बयबो खौसे जानानै जाहाथे जदानै ससियेल मिडियायावनो जा पेपार मिडियायावनो जा गासैबो बिथिङाव जोंनि बर'फोरा बेखौ प्रेसार होनांगोन रन्जन दैमारिखौ लाबोनांगौनि थाखाय मानो होनबा मोनसे जारिमिनाव एफर्ट जाखांनायनि उनाव बेबायदि थानाय मोनसे जोंनि जारिमिनखौ जों नुवाखै जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ जों नुदों दा बेखौनो जों बुंगोन बिटिआर एकर्डनि माखासे क्ल'साव लिरनाय दं 9.4 क्ल'सावहाय बे जायगायाव जोंहा बे 9.4 क्ल'सखौ जुदि जोङो फल' खालामनो खामानि मावब्लानो जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारियाबो गाबोन तारिखआव गवा होननानै जों बुंनो हाया रिलिज जागोन बेनिखायनो दिपिन बर' बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांमोननि टिम आसाम सरकार आरो भारत सरकार बिथांमोनखौ आं आपेल खालामदों जाहाथे रन्जन दैमारिखौ जों थाबैनो उदांफ्राव मोनगोन बेखौनो मिजिंथिनाय थाबाय थेंक इउ केसआव थानाय क'क्राझार जिल्लानिफ्राय एनडिपिफ्रा नांजाबाय जोङो मोजां मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनदों बिथांमोना गोबाव सम खस्थ' खालामनानैहाय बिथांमोना थाबाय आरो दिनैहाय मैया सा 13 उदां जाबाय ओमफ्राय आरो दिनै आरोबाव 20 आरो उदां जाबावबाय दा 7 बाखि दंबावो सिङाव बिथांमोननियाबो थाबैनो जागोन दा जोङो दिनैहाय जायफोर बे उदां खालामनायावहाय जायफोर जोंनो नांथाबदों बिथांमोनखौ जोङो दिनै हामबाय होनांगोन स्पेसियेलि जोङो जोंनि सरकारनि जे चिफ प्रमद बर' सारखौ जोङो गिबियावनो साबायखर होग्रोनांगोन आरो लोगोसे जोंना फेरेंगा सार बिथाङाबो बेवहाय गोबां नांथाबदों गोबां राङारि बिथिङावबो बिथांमोना मदद होनायजों दिनैहाय बेखिनि थासारिसिम सफैदों सरकारजों लोगोसे बारग' एनडिपिनि दैदेनगिरिफोर आरो एबसुनि दैदेनगिरिफोराबो एनडिपिनि जेंनाखौ लानानै हाबा मावनायाव जों नांथाबदों एबसुनि सोमोन्दै बिथांमोनाबो गोबां बार माने सरकारजों सावरायबाय थानायाव प्रेसार होबाय थादों बे केसफोरनि सोमोन्दैनो आरो बिथांमोननि जे बुंनाय बिथांमोननि जे भइस बेजोंनो बेफोरबो मोनफा मोनसे गोहोम खोख्लैदों आरो दिनैनि बे जाफुंसारनाया सफैदों जों सानो बेवहाय 7 दंबावो बिथांमोनाबो थाबैनो उदां जागोन